जोंले तमाने आसु खार सुसु उंलां आसु वालो गोबांमानो देश डेभलप देश दङ अरो बिसिङाव जों खायसे इन्डिया वो दुलजाहां के आसु डेभलप सि दुलजागियाखौ इन्डिया अरो जागासो आसाइलेले हा के अरोनि बिसिङाव के हाय जों नर्थ ईस्ट बिसिं आन्डारो फाइफिलांखा के इन्डिया नि बिसिङाव फानोसि नर्थ ईस्ट नि केन आसु जेजाक थाया आसु डेभलपमेन्ट खायजाक थाया ओंगैतम के नर्थ ईस्ट नि बिसिं जों हाय त्रिपुराव ओंफिलांखा डेभलपमेन्ट खायजाक थायाव सि त्रिपुराव जों हाय आसाइले हा बैनि आलका स्टेट ले द उन खायतम जतन खायतम जोंला सिनि स्टेट न माइनरिटी सिं फाइफिलांखा माइनरिटी ओंगैसि जों दिनै हायो कायसे एडिसी होनैनो जों सायमाना लाइफिलांखा को एडिसी बिसिङाव बाहायनो माइनरिटी ओंमा बायनो आसु डेभलपमेन्ट खायजाया जागाव सि जोंले आसाइफिलांखा को अमा हायजागाव सि सिनि साखसाखनो बाकिवान सवैना हमाले सिनि साखसाखनो मेन्टेलिटी आसु बिजनेस याखौ सिनि हाय कमो जागा एडिसी हाय आसु डेभलपमेन्ट खायजाक थाया कमो फानोसि जों तमा ओंलाय दं जों केनो जे डेभलपमेन्ट खायजागै दङ फिसामासा खायजागै दङ जे बाजार एरिया डेभलपमेन्ट खायजाग दङ अर फासि जों रेफ्रेवै फाया खायबै तेसि बलं हासङै थाङै पाइबो गे उ बाजार एरिया ओंखनो जोंनि मेन्टेलिटी से आसु बिजनेस नियाव क्रै खबाङैनो अर जाखनो गुबुन दफानि बरक रंनो बिजनेस गोबां खायफायखौबा फियो ओंखे बरकनो रां फैसा फियो के जे बाजार एरिया जे डेभलपमेन्ट खायजागै दंखौ माने अर जागावनो तेबो डेभलपमेन्ट खायजागो गोसोंखे अर बिजनेस मेन्टेलिटी इंयाबा बलं बिसिङाव तेबो हालाय फियो तेबो सुबिदा क्रिं फियो तेबो डेभलपमेन्ट क्रिं फियो तेबो कस्ट मालाय फियो आसु कपाल हाया ओंला जों हाखेनो ब्लेमिं सिनिनो खायलाय दमासुबो जिनि जागाव खनो जों डेभलपमेन्ट जे खायजागलिया गुबुन बसं गायसासि डेभलपमेन्ट खायजागै दंसो होनो जों केनो वान सावैसिनाया जिनि डेभलपमेन्ट खायजागै दंखौमानि जागो जों रेफ्रेवानि बां वान सावैसिनाया तेसि बलङाव हावो तेबो कस्ट मालायबो ब्लेमिं खायलायो दानि जोंबा आसु खार सुसु ओंला दानि हाय ओंला नोंनो सायखोना रदि